दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि दख'रानि सिङाव थानाय टेकजुरि गुदि बर' फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 17 आरो 18 जानुवारियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जखन्थाइ, बे जखन्थाइखौ खुंगोन। आरो बेवहाय जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै मोनद' दख'रा दङ। बे मोनद' दख'रानि गासै दैदेनगिरिफ्रा बेवहाय थान्दै मेलाव बाहागो लाफैगोन आरो जिल्लानि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन। आरो जोङो जोंनि गासै दैदेनगिरिखौ जुदि लायोब्ला जोङो गासै 200 थान्दैफोरा बेवहाय जथुम जागोन। आरो मोनफ्रोमबो दख'रायानो गाव गाव मोनफा मोनफा गावसोरनि जि जखन्थाइ जादोंमोन, बेनिफ्राय थांखि माखासे लाना फैगोन आरो बे थांखिनि सायाव सावरायनाय जागोन। लोगोसे जिल्लाया गासैबो दख'राखौ सावरायनायनि उनाव माखासे थांखिफोरखौ मिरुआव दैथायनो थाखाय बा मिरुआव लांनो थाखाय जोंनि जि जेंना जेंसिफोर, जोंनि जि समयसाफोर, जिहेथु धेमाजिया मोनसे खोब खोब बर' सुबुंजों बुंफबनाय बिटिआरनि बायजोआव थानाय मोनसे जिल्ला, बेवहाय गोबांथार जेंनाफोर दङ। बे जिल्लानि सिङाव गुदि फरायसालिनि जेंना दङ, गेजेर फरायसालिनि जेंना दङ, गोजौ फरायसालि, जौसिन गेजेरारि फरायसालि आरो फरायसालिमानि जेंना दङ। दा बेफोर जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय, जिहेथु जोंनि गुदि फरायसालिफोराव सासे फोरोंगिरिजों सोलोंथाइया जागासिनो दङ, सोलोंथाइनि जेंनाया जोंहा जोबाखै। जोंनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननायनि जेंनाया जोबाखै। जोंनियाव माखासे भेन्सार फरायसालिफोर दङ, दाबो बे जेंनाया जोबाखै। आरो एकर्डनि स्पिरिटजों माखासे फरायसालिफोरा दिनै सरकारि जानांगौमोन, बेबो जायाखै। दा बेफोर माखासे जेंनाफोरखौ जों सावरायनांगोन। आरो जोंनि गेजेराव माखासे समाजारि जेंनाफोर दङ, जाय जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनांगोन। दा बेफोरखौ लानानै जोङो 17 आरो 18 जि जानुवारिनि जानो गोनां बे धेमाजि दख'रानि सिङाव टेकजुरि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जि खुंनाय बे 31थि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जखन्थाइ, जि जखन्थाइ बेयो मेहेर गोनां जागोन। बेवहाय सावरायनाय जागोन। बेवहाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बा जोंनि जिल्लानि माखासे बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि, आफादगिरि, नेहाथारि आरो गुबुन गुबुन जोंनि जि आफादफोरनि दैदेनगिरि आरो जोंनि ओनसोलनि जि मेलेमजिबि बिथांमोनखौ बेवहाय खावलायनाय जादों। आरो बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लानानै जोंनि बे जि जखन्थाइ, बेयो खोब मेहेर गोनां जागोन होननानै जोङो सानदों। आरो जोंनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरिया जिल्लानि बेनि सायाव सावरायनायखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जों सानो बियो मोजाङैनो जाफुंलांगोन। आरो बेवहाय जोङो जि गोख्रों मोनसे बानजाय आफाद दानानै लानाय जाबाय, बे बानजाय आफादा दिनै जिरायनाय गैयै खामानि मावदों। आरो बिथांमोननि नाजानाय आरो मददजों दिनै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसननानै लाबाय आरो बियो खोब मोजाङैनो जागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो जोङो बेखौनो खावलायगोन, बे जथुमा खुंगोन जायगानि साखाथि फाखाथि थानाय बर' गामि, बर' न'खर आरो बे दख'रानि सिङाव थानाय जिमान बर' गामिफोर दङ, बेवहाय बे जथुमाखौ जाफुंनो थाखाय मदद होनांगोन, बाहागो लाफैनांगोन, जाहाथे रायजोफोरा बाहागो लाफैलायो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होफैयो, बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों जोङो खावलायगोन। जोङो आसाबादि जोंनि बे जथुमाया मोजाङैनो मोजां जाहाथे जालांगोन। आरो बेवहाय जिल्ला आफादा मिरुनि माखासे दैदेनगिरि, मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों, बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुआ मा मा खामानि मावनानै दङ, मा मा खामानि आथिखालाव दावगाखो, मा मा खामानि जोङो मावनो लागोन आरो जोंनि समाजा बोरै जानांगोन, सोलोंथाइनि सायाव, समाजखान्थिनि सायाव गासैबो बिथिंनि बाथ्राफोरखौ मिरुनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बुंफैगोन। दा बेवहाय जोङो बाहागो लानो थाखाय बयबो रायजोफोरा खाबु लानांगोन। दा रायजोफोरखौ जोङो जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा गासै थाखोनि रायजोफोरखौ मदद खालामनो जों नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों। आरो जोंनि एबसुनि दैदेनगिरि साफ्रोमखौबो जोङो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै नैबे जानो गोनां जि जथुमा 17 आरो 18 जानुवारियाव, बेखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयखौबो खावलायदों। आरो सार, मोनसे सोंथि दं। आरो जिल्लानि लेङाइ बुंथिगिरि दङ। आरोबाव। धेमाजि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि, लोगोसे बानजाय आफादनि गासैबो चेयारमेननिफ्राय लानानै वर्किं प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। आरोबाव लोगोसे साखाथियावनो थानाय, धेमाजि दख'रानि साखाथियावनो थानाय गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि अनु स्वर्गियारि बिथाङाबो बाहागो लाफाफैदों। लोगोसे सांग्रां साखाथियाव थानाय गामिनि रायजोफोराबो बाहागो लाफैदों आरो बर'नि जि नेमखान्थि, बे नेमखान्थिखौ मानिनानै जोङो दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननानै लानो हाबाय। दा साफ्रोमबो गाहाय खुन्थिया गायनायाव बाहागो लाफैनायनि थाखाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमनोबो गाहाम हामलायनाय बावहरो। आरो सार, फैबाय थानाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि माबायदि अनसाय मोनगोन होनना मिजिं खालामदों? जोङो बेखौनो हास्थायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि, बर' समाजनि, बर' फरायसुला फरायसुलिफोरनि आरो बर' हारिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खोन्था सानग्रा खामानि मावग्रा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथि आफाद आरो बियो बर' हारि जौगानायनि खामानि मावो। दा बेनिखायनो जोङो बेखौनो हास्थायगोन, धेमाजि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामि, बर' सुबुं, बर' न'खरफोरनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन, हेफाजाब मोनगोन, मदद होगोन आरो थुलुंगा होगोन। आरोबाव इन्टायार धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा, गुबुन गुबुन थाखोनि रिसर्सफोरा, गुबुन गुबुन थाखोनि जोंनि माने सुबुं सम्पदफोरा बे जिल्ला आफादखौ अनसायगोन, बे दख'रा आफादखौ अनसायगोन आरो बिथांमोना अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों जोंनि जि थांखि लानाय 17 आरो 18 जानुवारियाव जानो गोनां जखन्थाइ, बियो खोब मोजाङैनो जालांगोन, जों बेखौ हास्थायो। आरो सार, फैबाय थानाय बे जिल्ला जथुम्मानि हाबाफारियाव मा मा हाबाफारि लाफादेरनो सानदों? बेवहाय थारैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जि जि हाबाफारिफोरखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो बोसोरारि जथुम्माखौ खुङो, जखन्थाइखौ खुङो, बेबायदिनो जागोन। दा बेवहाय मोनसे जोङो जि थुनलाइनि खामानि बा सोलोंथाइनि खामानि, बे हिसाबै बेवहाय देग्लाय मोनसे गोदानै लादेरफागोन जे बेवहाय खन्थाइ आवरायनाय मोनसे बादायलायनाय जागोन। जोंनि माबायाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बेवहाय काबादिनि माने बाहागो थायो, बेवहाय भलिबलनि बाहागो थायो, बेवहाय फुटबलनि बाहागो थायो, बेबायदि माखासे थायो। दा जोंनि थासारिखौ नायनानै, जायगाखौ नायनानै आरो बिनि माने सुबिदाखौ नायनानै जोङो खोब नैबे 2-3 सानथामनि गेजेराव मा मा इभेन्टसफोरखौ जों लानाय जागोन, बेखौ जिल्ला आफादा फोसावगोन आरो बेबायदियैनो जोंनि जि जखन्थाइ, बे जाफुंलांगोन होननानै जोङो मिजिं। सार, मोनसे लास्ट कुइसन मोनसे दंबावो, बेखौ सोंनानै दिनै दोनथ'नाय जासिगोन। बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो सारा? बेखौनो आङो सिगाङावबो बुंबोबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे आफाद। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजोनिनो बियो मोनसे आफाद, बर' हारिनि खामानि मावग्रा मोनसे आफाद। दा बे हिसाबै बर' रायजोफोरा, बर' न'खरफोरा, बर' गामिफोरा, बर'नि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा बे आफादखौ अनसायनांगोन, नायफिननांगोन, मदद होनांगोन आरो थुलुंगा होनांगोन। अब्ला बे आफादा बर' हारिनि थाखाय जौगानायनि थाखाय, गुबुन गुबुन बिथिंनि थाखाय, गुबुन गुबुन समस्याफोरनि थाखाय खामानि मावनो बियो गोहो मोनगोन, बोलो मोनगोन आरो थुलुंगानाय मोनगोन। दा बिनि थाखायनो आङो रायजोफोरखौ खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ नायफिननाय, अनसायनाय, थुलुंगा होनाय आरो बोसोन होनाया रायजोफोरनि मोनसे बिबान। दा बेनिखायनो जोङो सानो गासै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर' रायजो राजा आइ आफाफोरा आरो धेमाजि दख'रानि सिङाव थानाय बर' रायजो राजा आइ आफा, गामिनि गासैबो सुबुंफोरानो बयबो मदद होनायजों लोगोसे लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन आरो जथुम्माखौ जाफुंसार होगोन। सारमोननिसिम गोजोननाय थाबाय। नोंथाङा, सारमोना दिनै सोंथिनि फिननायखौ होनो हादों जोबोद मोजाङैनो। जाबाय। जाबाय।